आसाम सरकारा सोलोंथाइनि फारसे माखासे गोदान थांखि लादों। फैगौ 2023 इं मायथाइनिफ्राय फरायसालिनि फरायसाफोरा इंराजियाव फरायनो गोनां जासिगोन। थाखो 3 निफ्राय गोजौ थाखोसिम सानखान्थि आरो इंराजि आयदाखौ इंराजि रावजों फरायनो गोनां जासिगोन। गासै सरकारारि फरायसालिजों लोगोसे बेसरकारि एबा प्राइभेट फरायसालिफोरावबो बे थांखिया सोलिगोन। असमिया बिजोंनि अनगायैबो आसामाव थानाय गुबुन गासै बिजोंनि फरायसालिनि फरायसाफोरा बे सुबिदाखौ लानांसिगोन। आसाम सरकारा केबिनेट सावरायनायनि गेजेरजों बे थांखिखौ लानाय जाबाय। आसाम सरकारा सोलोंथाइनि फारसे माखासे गोदान थांखि लादों। फैगौ 2023 इं मायथाइनिफ्राय फरायसालिनि फरायसाफोरा इंराजियाव फरायनो गोनां जासिगोन। थाखो 3 निफ्राय गोजौ थाखोसिम सानखान्थि आरो इंराजि आयदाखौ इंराजि रावजों फरायनो गोनां जासिगोन। गासै सरकारारि फरायसालिजों लोगोसे बेसरकारि एबा प्राइभेट फरायसालिफोरावबो बे थांखिया सोलिगोन। असमिया बिजोंनि अनगायैबो आसामाव थानाय गुबुन गासै बिजोंनि फरायसालिनि फरायसाफोरा बे सुबिदाखौ लानांसिगोन। आसाम सरकारा केबिनेट सावरायनायनि गेजेरजों बे थांखिखौ लानाय जाबाय। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावरि सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुंआव फन खालाम 9974030738।